खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबिरानि ब्रह्म आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो पन्चायतनि सोद्रोमाफोरा दानिया दान बान्था मोननो हासिगोन बे मोजां खौरांखौ फोसावदों पन्चायत एन्ड रुराल डेभेलपमेन्टनि मन्थ्रि रन्जित कुमार दास बिथाङा फोरमायथिदों दि आसामाव रांखान्थि बिथिङा मोजां नङैनि थाखाय सिगां पन्चायतनि सोद्रोमाफोरनो आसाम सोरखारनिफ्राय दान बान्था होनाय जायाखैमोन नाथाय दा आसाम सोरखारा दान बान्था होनो थाखाय आखायाव लाबाय आरो बेनि थाखाय रांखान्थि बिफाना 170 कौटि रांनि बाजेट होबाय जिल्ला परिषदनि आफादगिरिनो दानसेयाव 10,000 रां होनाय जागोन लेङाइ आफादगिरिनो 7,500 रां होनाय जागोन आरो मेम्बारनो 4,000 रां होनाय जागोन आन्चलिक पन्चायतनि आफादगिरिनो दानसेयाव 7,500 रां होनाय जागोन लेङाइ आफादगिरिनो 5,000 रां होनाय जागोन आरो मेम्बारनो 3,000 रां होनाय जागोन गाव पन्चायतनि आफादगिरिनो दानसेयाव 5,000 रां होनाय जागोन लेङाइ आफादगिरिनो 3,000 रां होनाय जागोन आरो मेम्बारनो 2,000 रां होनाय जागोन गुबुन फारसेथिं जायफोरनि नखरा रांखान्थि मोजां हालोदाव दङ एबा सोरखारि साख्रि मावनाय एबा बोसोरसेनि इनकामा 1 लाख बिथांमोनखौ 30 जुलाइनि गेजेरावनो रेशन कार्ड जमा होफिननो थाखाय खावलायदों रन्जित कुमार दास बिथाङा जायफोरनि नखरा गाव पन्चायत गावबुरा आरो फेयार प्राइस शपनि गेजेरजों रेशननि मुलाम्फाफोरखौ लागासिनो दङ बिथांमोननि सायाव नायबिजिरनो थाखाय डिसि आरो एसडिअ अफिसफोरखौ बिथोन होदों रन्जित कुमार दास बिथाङा फोरमायथिदों दि रायजोआव 28 लाख नखरनो रेशन होनाय जादोंब्लाबो गोबां दुखिया नखरफोरानो रेशननिफ्राय जेबो मुलाम्फा मोननो हायाखै मानोना गोबां जानो लोंनो थानाय नखर एबा साख्रि मावनाय नखरफोरानो रेशननिफ्राय मुलाम्फा लागासिनो दङ बेनिखायनो जायफोर बिथांमोनहा मोननो गोनां बिथांमोननि सायाव नोजोर होनानै मोनथावै नखरफोरखौ रेशन कार्ड जमा होफिननो खावलायदों नङाब्ला आयेन बायदियै गोख्रों राहा लानाय जागोन होननानैबो फोरमायथिदों बिथाङा जाय समाव आसाम सोरखारा जिनाहारि खालामग्रा मानसि बुथारग्रा बेफोरनि अनगायैबो जायखिजाया बिथिंनि दायनिगिरिफोरनि हेंथायै गोख्रों राहा लानो थाखाय एसपिफोरखौ बिथोन होदों आरो पुलिस प्रशासनफोराबो दासान्दि दायनिगिरिफोरखौ गुलि गावगासिनो दङ बे समावबो गिनाय सोमजियाखै माखासे दुथांफोरनि गोसोआव गहपुरनि नयागग्रा बागाननि दैयाव सासे बर' सिख्लानि गोथै देहा मोननाय जादों जाथायखौ जिनाहारि खालामनानै फोथैनायनि सन्देह खालामनाय जादों नयागग्रा बागाननि दैनिफ्राय बोखांनो हानाय गोथै देहाखौ गहपुरनि 1 नं रंपुर गामिनि थागिबि अनजालि दैमारि होननानै सिनायनो हानाय जादों जाथायनि सायाव थैनाय अनजालि दैमारिनि नखरा फोरमायथिनाय बायदिब्ला हरनि 9 रिंगासोआव अनजालि दैमारिनि मोजां मोननाय सेंग्रा लांदांफारानि आब्राहाम मुसाहारिया अनजालि दैमारिखौ बिथांनि न'निफ्रायनो लानानै थांदोंमोन बेनिफ्रायनो गावनि न'आव फैफिनाखैमोन अनजालि दैमारिया अखानायै फुङाव नयागग्रा बागाननि दैयाव ना सारनो थांनायावसो सासे सुबुंनि ना सारग्रा जेयाव नांदों अनजालि दैमारिनि गोथै देहाया बेनि उनाव बे जाथाया गोसारनायनि उनाव नखरनि सुबुंफोरा अनजालि दैमारिखौ सिनायनो हादों बे जाथायखौ ओनसोलनि सुबुंफोरा जिनाहारि खालामनानै बुथारनायनि सन्देह खालामनाय जादों आरो बे खामानियाव अनजालि दैमारिनिनो मोजां मोननाय सेंग्रानि आखाइ थानाय सन्देह खालामनाय जादों नाथाय दासिमबो रोखा जाथ'वाखै सन्देह खालामजानाय दायनिगिरि आब्राहाम मुसाहारिखौ पुलिसफोरा दा हमबाय आरो सोंनाय फिननाय खामानिखौ मावगासिनो दङ गुबुन फारसेथिं एबसुआ दायनिगिरिनि हेंथायै गोख्रों राहा लानो थाखाय गोख्रोङैनो दाबि खालामदों बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जानाय नखरफोरनो बिटिआर गोरोबथायाव थानाय दफा बायदियै थाबैनो 5 लाख रांनि अनसुंथाइखौ होनो थाखाय खावलायदों बड'लेण्ड मुंख्लं नखरारि आफादा बर' माहारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय गोबां बिग्रायारि लाइमोनफोरा गावनि आगोमा जिउखौ हारिनो बावनायनि थाखायनो बिनि फिथाइ महरै बिएसि बिटिसि आरो बिटिआर मोनथाम गोरोबथा जानानै थांबाय नाथाय गोरोबथानि दफा बायदियै आसाम सोरखार एबा भारत सोरखारा मुंख्लं नखरफोरनो सोरखारा अनसुंथाइ हिसाबै 5 लाख रां होनो फोसावनायखौ होजोबनाय जायाखै बेखौ दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे बाक्सा जिल्ला बड'लेण्ड मुंख्लं नखरारि आफादनि आफादगिरि चन्दि बर' बिथाङा फोरमायथिदों दि बर' हारिनि थाखाय बड'लेण्ड सोमावसारनायाव गासै सा 2,626 सुबुङानो मुंख्लं जानांदों दा सा 40 नखरफोराल' बिटिआर खुंथायनिफ्राय 5 लाख रांखौ मोननो हादों बांसिन मुंख्लं जानाय नखरफोरानो दासिमबो मोननो गोनां रांखौ मोननो हायाखै
बेनिखायनो बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथांखौ बाक्सा जिल्ला बड'लेण्ड मुंख्लं नखरारि आफादनि जानानै चन्दि बर' बिथाङा बड'लेण्ड सोमावसारारि मुंख्लं जानाय गंफ्रोमबो नखरफोरनो 5 लाख रांजों लोगोसे नखरनि सोद्रोमाफोरनो थांना थानायनि राहा हिसाबै सोरखारि साख्रि होनो थाखाय दाबि खालामदों। मोनसे गामियाव थांनाय 7 बोसोरनिफ्रायनो किडनि बायलाय फानलाय फालांगिया सोलिबोगासिनो दंमोन। दा किडनि फालांगि खालामनायनि दायाव हमजाबाय सासे आइजोआ, मुङा लिलिमाइ बर'। बे जाथाया मरिगावनि खोला धारामथाल गामियाव जादों। फोरमायथिनाय बायदिब्ला गुबैयै गरिब नखर जायनो रांनि गोनांथि दङ एबा सोरबा दुखुथिया नखरनिया लोमजानायनि थाखाय रां आंखाल जादोंब्ला बैफोरबायदि नखरखौ टारगेट खालामोमोन आरो रांनि लब दिन्थिनानै किडनि बायनानै लाङोमोन। ओनसोलनि सुबुंफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला बेबायदिनो गंसे दुखुथिया नखराव किडनि बायलाय फानलायखौ लानानै लिलिमाइ बर'आ सावरायलायगासिनो दंमोन। बेयावनो ओनसोलनि रायजो राजाफोरा लिलिमाइ बर'खौ हमनो हादों आरो पुलिसनि आखायाव गथायनानै हरदों। लिलिमाइ बर'नि गेजेरजों किडनि फानखांनाय सासे सुबुङा फोरमायथिनाय बायदिब्ला नखराव फिसा लोमजानायनि थाखाय जोबोद रांनि आंखालाव गोग्लैदोंमोन आरो रमेन मेधि मुंनि सासे सुबुङा लिलिमाइ बर'जों सिनायथि खालामनानै होदोंमोन। लिलिमाइ बर'आ खोथा होदोंमोन दि फिसानि मोनसे किडनिखौ होब्लानो रांजों लोगोसे फाहामथायबो होनाय जागोन होननानै। थिग बेबायदिनो लोमजानाय नखराबो राजि जादोंमोन आरो कलकातासिम लांनानै गंसे देहा फाहामसालियाव किडनिखौ हैदोंमोन आरो 5 लाख रांनि खोथा जादोंमोनब्लाबो 1,50,000 रांल' होनानै जेबो फाहामथाय होआलासे न' फारसे दैथायहरफिनदोंमोन। रिपर्टनि बायदिब्ला सिगाङावनो गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालसिम लांनाय जायोमोन। बेनि उनाव माखासे फोरमान पत्र लानाय जायो आरो दलिलाव सिगनेचार लानाय जायो आरो गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालनिफ्राय माखासे रां सिगाङावनो हरग्रोनाय जायो। बेनि उनाव कलकातानि मोनसे देहा फाहामसालिसिम दैथायहरनाय जायो। फोरमायथिनाय बायदिब्ला बे देहा फाहामसालिफोरनि जानानैनो खामानि मावोमोन लिलिमाइ बर'आबो। खौरांनि बायदिब्ला बे गामिनिफ्राय दासिम 15निफ्राय 20सोआनो किडनि फानहरदों। गुबुन फारसेथिं पुलिसनि सोंनायाव लिलिमाइ बर'आ गावखौ बे खामानियाव सोमोन्दो गैया होननानै फोरमायथिदों। पुलिसआ दा लिलिमाइ बर'खौ हमनानै सोंनाय फिननाय लानाय हाबाफारिखौ मावगासिनो दङ। लोगोसे लिलिमाइनिफ्राय पासबुक, माखासे रां आरो गंसे गारिखौ जब्द खालामबाय। आसामनि मोनगु जिल्लाफोराव कभिड-19नि गोसारनाया बांसिन जादों, जायनि थाखाय बे मोनगु जिल्लाफोराव आरोबाव गोख्रोंसिन खालामनो बिथोन होदों डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। मोनगु जिल्लाफोरा जाहैबाय बिश्वनाथ, डिब्रुगड़, गलाघाट, जरहाट, कामरुप मेट्र, लखिमपुर, नगाव, सनितपुर आरो शिबसागर। बेफोर जिल्लानि कभिड-19नि सायाव नायबिजिरनो थाखाय डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा जिल्लाफोरनि डिसि, एसपि लोगोसे सावस्रि बिफाननि मन्थ्रि केशव महन्त बिथांजों लोगोसे माखासे मावख'गिरिफोरजों जयैनो सावरायलायदोंमोन। बेनि उनाव रायजोनि मोनगु जिल्लाफोराव गोख्रोंसिन राहा लानो थाखाय बिथोन होदों डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। बेफोर जिल्लानि डिसि आरो एसपिफोरखौ जिल्लानि सिमायाव थांनानै गोख्रोङै एक्सन लाहैनो बिथोन होदों, जाहाथे रावबो थांलाय फैलाय जानो हाया। लोगोसे बे जिल्लाफोरनि सिङाव जौ संग्राफोरनि आइजें आइलाफोरखौबो नस्थ' खालामहैनो थिनदों, मानोना ज' जौ लोंनायजोंबो गोबां कभिड-19आ गोसारदों होननानै फोरमायथिदों आरो गामि ओनसोलाव गावबुरानि मददजों कभिड-19नि सायाव सांग्रांथि होनो बिथोन होदों, जाहाथे सुबुंफोरा ज' थुबुर जानानै थाया। बेफोरनि अनगायैबो बे मोनगु जिल्लाफोराव कभिड-19नि भेक्सिन होनायखौ गोख्रोंसिन खालामनो थाखायबो बिथोन होदों गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। आसाम सोरखारा बिटिआरनि मोनब्रै जिल्लायाव गरखा हारिनि सुबुंफोरखौ रैखाथियै थानो हानायनि गनायथि होनायखौ लानानै बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि मावफुं आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा गोख्रोङै गसंथेदोंमोन आरो बेखौ माब्लाबाबो गनायनानै लानो हाया होननानै थांनाय सानसे सिगाङै फोरमायथिदोंमोन। दा गरखा हारिनि सुबुंफोरखौ बिटिआरआव रैखाथियै थानो गनायथि होनायखौ नायबिजिरफिननो थाखाय WPT एन्ड BCनि मन्थ्रि रनज पेगु बिथांनो CCTOA मेम'रेन्डाम गथायदों। क'अर्डिनेशन कमिटि अफ ट्राइबेल अर्गेनाइजेशन अफ आसाम सुंद'यै CCTOAनि सा 30 थान्दै हान्जाया थांनाय रबिबाराव जनता भवनाव आसामनि WPT एन्ड BC आरो सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथांनो मोनगु दाबि गोनां चार्टार अफ डिमान्डखौ गथायदों। CCTOAनि गाहाय लेंथुमगिरि आदित्य खाख्लारि, दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर', दुलाराय आसाम ट्राइबेल संघनि आफादगिरि सुकुमार बसुमतारी आरो मोन 22 ट्राइबेल माहारिफोरनि दैदेनगिरिफोरा गोख्रोङै बाहागो लादोंमोन।
CCTOA गाहाय नेहाथारि आदित्य काकलारिया फोरमायथिनाय बायदिब्ला सरकारा थाबैनो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव गरखा हारिनि सुबुंफोरखौ रैखाथियै थानो गनायथि होनायखौ फिन नायबिजिरफिननांगौ आरो गोबाव सम हाग्रा ओनसोलाव रायजो जानाय ट्राइबेल माहारिफोरनो फरेस्ट डुवेलार्स एक्ट 2006 मोनथायनि गेजेरजों हा पाट्टा होनांगौ होननानै गोख्रोङै दाबि खालामदों। CRPFनि सानै जवानफोरा सासेया गुबुन सासेखौ गुलि गावनानै सानैबो जोखोम जादों। बे जाथाया नगावनि खाथिमारि 34 नं बेटालियन केम्पआव जादों। सानै CRPFनि जवानफोरा सासे बरपेटानि कनस्टेबल जेहरुल इस्लाम आरो गुबुन सासेया त्रिपुरानि कनस्टेबल राजुशील। सानैबो CRPFनि जवानफोरखौ जोखोम जानायनि उनाव नगाव सिभिल हस्पिटालसिम लांनाय जादोंमोन, नाथाय दा मोजां फाहामथायनि गोनांथि जानायलाय GMCHसिम लांनाय जाबाय। सानैनि गेजेराव गावलायलायनायाव सानैनावबो गुलिया नांदों। मा जाहोननि थाखाय बिथांमोनहा बेबायदि गावलायलायदों बेखौ नायबिजिरनो CRPFनि गोजौ थाखोनि अफिसियेलफोरनो बिबानखौ होनाय जाबाय। लोगोसे बे जाथायखौ लानानै ओनसोलनि पुलिस थानायाव केस रेजिस्टारबो खालामनाय जाबाय। गुबुन फारसेथिं बाक्सा जिल्लानि मसलपुर पुलिस थानानि सिङाव थानाय खोला अहपा गामिनि CRPF जवानाबो झारखन्डनि गिरिड जिल्लानि मधुबनाव 154 नं बेटालियन CRPF केम्पआव गावखौनो खर'आव गुलि गावनानै लादों। बे खौरांखौ CRPFनिफ्राय नखरनि सुबुंफोरनो फोरमायथिदोंब्लाबो गावखौ फोथैनानै लानाय जाथायखौ गनायनानै लानो हायाखै नखरनि सुबुंफोरा। मानोना बिथाङा नखरनि सुबुंफोरजों मोजाङैसो फननि गेजेरजों सावरायलायबाय थादोंमोन आरो छुट्टियाव फैयोब्लानो जुलि जाफैनो गोनांमोन होननानैबो फोरमायथिदों नखरनि सुबुंफोरा। जिउ गोमानाय CRPFनि मुङा रतन दास, 42 बोसोर बैसोनि। मैया बिथां रतन दासनि गोथै देहाखौ नखरसिम गथायफैबाय। नाथाय CRPFनि रावबो गोजौ बिबाननि फैफायैखौ लानानैबो नखरनि सुबुंफोर आरो ओनसोलनि सुबुंफोरा खुद्रिखांदों। उनाव BTSनि मावफुं सोद्रोमा घ्यानसाम दास आरो पुलिस बिफाननि मावथिफोरा सौहैनानै थासारिखौ सामलायहैदों। COVID-19 जानानै फिसाय थैजानाय रान्दि आइजोफोरखौ रांनि अनसुंथाइ होनो थाखाय आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा मैया गुवाहाटीनि श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव मोनसे स्पेशल स्किम बेखेवदों। स्किमनि मुङा चिफ मिनिस्टार्स COVID-19 उइडो सापर्ट स्किम, जायनि गेजेरजों COVID-19 जानानै फिसाय थैजानाय रान्दि आइजोफोरनो 2,50,000 रांनि खेबसे अनसुंथाइ होनाय जागोन। मैया बे बिथांखिखौ बेखेवनाय हाबाफारिनि गेजेरजों गासै सा 176 रान्दि आइजोफोरनो सासेयाव 2,50,000 रांनि चेकखौ राननानै होदों। दासिम आसामनि गासै सा 883 रान्दि आइजोफोरा बे बिथांखिनि गेजेरजों रां अनसुंथाइखौ मोननो हागोन। बे सा 883 नि मादाव सा 176 नो मैया होनाय जाबाय आरो आद्रा थानाय आइजोफोरनि थाखाय चेकफोरखौ गार्जेन मिनिस्टारफोरनि आखायाव राननो थाखाय गथायनानै होनाय जाबाय। जम्मु एन्ड काश्मीराव गुबुन गुबुन बिफानाव मावग्रा गासै सा 11 सोरखारि मावथिफोरखौ साख्रिनिफ्राय होखारनाय जाबाय। जम्मु एन्ड काश्मीर एडमिनिस्ट्रेशना बे सा 11 सोरखारि मावथिफोरखौ उदखारि हान्जाजों सोमोन्दो थानाय आरो मदद होनायनि थाखायनो साख्रिनिफ्राय होखारदों। होखारजानाय सा 11 मावथिफोरा गुबुन गुबुन बिफानाव साख्रि मावोमोन, जेरै जम्मु एन्ड काश्मीर पुलिस, सोलोंथाइ बिफान, सावस्रि बिफान, आबाद बिफान आरो गुबुन गुबुन। पुलिस बिफानाव मावग्रा मावथिफोरा उदखारिफोरनो डिपार्टमेन्टनि इसिङारि खौरांखौ दैथायहरखुमानायजों लोगोसे जायखिजाया बिथिङावनो मदद होयोमोन। फोरोंगिरिफोरा उदखारिफोरनि सावरायमेलाव बाहागो लायोमोन आरो बिसोरनि साननाय हनायफोरखौ सरासनस्रा सुबुंफोरनि गेजेराव फोसावनानै होयोमोन। आरो माखासे बिफानाव मावग्रा मावथिफोरा उदखारि हान्जा जेरै हिजबुल मुजाहिदीन आरो लश्कर-इ-तैयबा बेफोर उदखारि हान्जाफोरनि थाखाय रां खांनानै दैथायहरोमोन। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।